क'क्राझारनि ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलनि आवथायाव सोलिबाय थानाय SIP एबेकासखौ क'क्राझारनि बाथारमारियाव शिफ्ट खालामबाय। सरासनस्रा सोलोंथाइनि अनगायैबो फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो सानखान्थियाव आखा-फाखा फरायनायाव गोसो गोनां गावखौ फोथायनो हानाय बायदि दाजाबथायारि दिगाव दावगाहोनो हानाय मोनसे फोरोंथायारि मिरु SPI एबेकासआ क'क्राझारनि ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलाव थांनाय 2020 मायथाइनिफ्राय फसंजादोंमोन। जेराव 6 बोसोरनिफ्राय 12 बोसोरनि गथ'साफोरा बे मिरुआव जर'खा सोलोंथाइखौ लानो हानायनि खाबु दं। थांनाय 2020 मायथाइनिफ्राय बे मिरुखौ क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिनि आवथायाव सामलायबोबाय थानायनि उनाव दिनै बेखौ क'क्राझारनि बाथारमारियाव गोदानै लुजानाय बिल्डिंआव बोस्लायनानै लाबोयो। गोदानै बोस्लायजानाय बे फसंथानखौ दिनै बेखेवो। लोगोसे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै SIP एबेकास क'क्राझारनि मासिगिरि नीता बसुमतारिया माखासे बाथ्रा मिथिहोयो। दिनै नोंथांमोननि दारै दिनै आंनि मेसेजखौ होनो नागिरदों। SIP एबेकास क'क्राझाराव दिनै आङो गोदान बिल्डिंआव शिफ्ट खालामदों। आगोलहाय ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलावनो फोरोंथ'नानै दंमोन। दा SIP एबेकासआ मा जिनिस नोंथांमोना हयथ' मिथियाबो जानो हागौ, सोरबा मिथिनोबो हागौ। एसे आं नलेज होनो सानदों। SIP एबेकासआ मोनसे स्किल डेभेलपमेन्ट प्रग्राम, जेराव माने जों स्टुडेन्टसआथ' रेगुलार कारिकुलामखौ सोलोङानो, खिन्थु बिनि गेजेराव नुनो मोनदों जे बिराद दानि गथ'फ्रा माने कनसेन्ट्रेशन पावार लस जागासिनो, डिस्ट्रेक्शन बारा जागासिनो दं। रिजन्सआ बयबो सेमानो, बे जिहेतु गथ'फोरनि आखायाव मबाइल थायो, AI नि जुग, दे गट फेसिनेटेड, बिसोर माने बेथिं रासिन माने डाइभार्ट जालाङो माइन्डआ, आरो लेखायाव कनसेन्ट्रेट खालामनो थाखाय बिसोरना बहुत गोब्राब जायो। दा जोंना बे सिस्टेमा बिदि जे जोङो ब्रेनखौ ट्रेन खालामोबाव, गथ'फोरनि ब्रेनखौ केलकुलेसनावबो हेल्प खालामो, नो डाउट, बाट बेयाव माने गथ'फ्रा 5 मिनिट माने स्थिर जिरायनानै लेखा फरायनो माने गोब्राब जायो, बिसोरखौ जोङो स्थिर खालामनानै फरायनो हानाय कनसेन्ट्रेशन पावार, स्टेबिलिटि पावार बे माने फैयो आरोखि। मानोना बिसोरहा माने दा बे ट्रेनिंनि दारैनो बिसोरनि ब्रेनखौ बिसोर कन्ट्रल खालामनो हायो। दा बिसोरनि लार्निं केपासिटियाबो बहुत फास्ट जायो, बिसोरो एसे फरायबानो गोसोआव थायो। एन्ड वी हैव गट दिस, बे ट्रेनिंनि माध्यमजोंनो जोङो कनसेन्ट्रेशन, भिजुअल फोकस एन्ड लार्निं केपासिटि एलं विथ रिटेनशन पावार बे माने बारियो, एन्ड कन्फिडेन्स बिसोर माने रासिन जायो। जों नुनो मोनदों आरो चेन्जेस। दा नोंथांमोना पेरेन्ट्सनि दारैबो मिथिनो मोनगोन जे बिथांमोना मारै गावनि गथ'आव चेन्जेस नुदों, आगोलहाय मारैमोन, दा मारै जालांदों। आरो आं सानो जे बिदि ट्रेनिंखौ साफ्रोमबो गथ'आ मोननांगौ। एन्ड आइ शुड साजेस्ट दैट इट शुड बी कम्पालसरि इन अल स्कुल्स। दा बाहेरायावथ' दस्रा जायगायावथ' कम्पालसरिखा, दा जोंनि जायगायाव बेफोरबायदि कम्पालसरि खालामोबा, होनबा माने गथ'फोरनि लार्निं केपासिटिया, बुजिनाय केपासिटि, कनसेन्ट्रेशन पावार स्ट्रं जानानै बे इन डेप्थ जिखौ माने नलेज लानांगौ बेखौ माने बिसोर लानो हागोन। आरो उनावहाय माने जिखुनु कम्पिटिशन जा बिसोरो अभारकाम खालामनो हागोन। बिसोर माने ग्रुम जानाय बायदि होननो हायो आरो। बेथ' ओरैनो आजि 21 इयार्ससो जाबाय बे सोलिनाया। जोंना हेड अफिसा चेन्नाइआव दं। जोंनि डिरेक्टरा जाबाय, मेनेजिं डिरेक्टरा दिनेश भिक्टर सार। ओमफ्राय स्टेट हेडआ दा जोंनि स्टेटखौ जाय सालायगासिनो, आन्डार माने स्टेटनि आन्डाराव जोंना 5 सेन्टार्स दं, बहुत जायगायाव 50 सेन्टार्स दं बहुत जायगायावनो, बिनि गेजेराव जोंनि मोनसे सेन्टार। ओमफ्राय स्टेट हेडआ जोंना तरुनबर सार, जाय दिनै जोंनि माबाखौ इन'ग्रेट खालामदों, सेन्टारखौ इन'ग्रेट खालामदों। एन्ड जोंना 8 CIs दं, 1 सेन्टार मेनेजार, 1 एसिस्टेन्ट LCL दं। एडमिसन सिस्टेमा जेब्लानो फैयो होमबानो एडमिसन लानो हायो। जोङो बाव बेच बानायो, 15 मेम्बार्सनि मोनसे बेच बानायो। ओमफ्राय वान्स 15 मेम्बार जाबानो जों बेखौ माने स्टार्ट खालामो। वी डु नट एक्सिड 50, मोर देन 50, जों 50नि बारा लाया। माने बाव स्किल डेभेलपमेन्ट नालाय, जों साफा मोजाङै नायनांगौ जायो। अभार क्राउडेड जाबा बे माबाया फैया आरोखि, क्वालिटिया फैया। बेखायनो जों 15 और लेस देन 50। उइकलि वान्स बाव लेभेल्स थायो, बाव 11 लेभेल्स थायो, 11 लेभेल्स जों 1 लेभेलाव 4 मान्थ्सनि जायो। 6 years to 12 years, 6 बोसोरनिफ्राय 12 बोसोरसिम।
दासिम स्टुडेन्टफोरनिफ्राय माबायदि फिडबेक मोनदों? स्टुडेन्टनिफ्रायथ' बहुत मोजां फिडबेक मोनदों जोंहा दा ग्रेन्ड मास्टार लेभेलसिम सहैबाय दा लास्ट जोबथाय सोलोंथिसिम सहैबाय आरोखि दा जायफोर दा जोबथाय सोलोंथिसिम दंहैयो बिसोरनि पारफरमेन्सआ बहुत ब्राइट बिसोरनि बहुत हाई बिसोर उइदिन सेकेन्ड बिसोर माल्टिप्लिकेसन बिसोरो 3 डिजिट नाम्बारनि बिसोर एन्सार होनो हायो 10 र'सनि 20 र'सनि साम्सखौ बिसोरो सेकेन्डआवनो एन्सार होनो हायो बेबायदि स्किल्स बिसोर डेभेलप जाबाय दा वी कैन से दे आर लाइक कैलकुलेटर नाउ ह्यूमन कैलकुलेटर